Hello friends, Bodo by bodojobinfo official YouTube channel दा grade 4 grade 3 साख्रि ओंखारदों चिरां डिस्ट्रिक्टआव दा बे बेकेन्ट पस्टआ फैदों चिरां जुडिसियारि अफिसनिफ्राय दा बे अफिसियेल नटिस पार्टआवनो दङ दा जों बे डाउनलडआव क्लिक खालामगोन आरो बे डाउनलडआव जोङो क्लिक खालामनाय लोगो लोगो अफिसियेल नटिस मोनगोन दा लोगोफोर बे जबा कन्ट्रेक्चुएल जब दा नोंथांमोना बे डिटेल्सखौ नायनो हागोन गासैबो डिटेल्सखौ आं होगासिनो दङ दा बेखायनो जों अफिसियेल नटिसखौ नायनोसै दा नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैनायफ्रा साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दा बेनि एप्लाइआ अफलाइनसो दे अनलाइन नङा डाइरेक्ट थांनानै साबमिट खालामनांगौ आरो नङाब्ला स्पिड पस्ट खालामनो हायो नोंथांमोना अके थ' नोंथांमोना स्पिड पस्ट खालामनो हायो आरो बे पस्टआ जाबाय कन्ट्रेक्ट जब एबा कन्ट्रेक्चुएल जब दा कन्ट्रेक्ट जब माखौ होनो होनना गोबां कमेन्ट्स खालामो बेनो जाबाय फिक्स टार्म्स थायो हमना ला डिउरेसना 1 year 2 years दे दा नोंथांमोना जायफ्रा गोदान बेखौ गोसोआव लादो कन्ट्रेक्ट जबआ बेखौनो होनो जे 2 years 3 yearsनि थाखाय नोंथांखौ साख्रि होनाय जायो थ' बेनिफ्राय बेयाव डिटेल्सखौ नायदो नोंथांमोनाहाय दा बेनिफ्राय जेसेबांनो मावलांबाय थागोन नोंथांमोना एक्सपिरियेन्स जालांगोन आरो एक्सटेनसन जानायनि चान्स थायो दा फार्स्टनि पस्टआ जाबाय टेक्निकेल एसिस्टेन्ट सासे दङ 26,000 मोनगोन पर मान्थ BCA नोंथांमोना 60% थानाय जानांगोन आरो लोगोसे 1 year वर्क एक्सपिरियेन्स थानाय जानांगोन अब्लासो बे पस्टआव नोंथांमोना इलिजिबल जागोन थ' दानिया जोङो सेकेन्ड पस्टआव नायनोसै दा सेकेन्ड पस्टआव दङ स्टेन'ग्राफि दा बेयाव एचएस पास खालामनांगोन बेनिफ्राय डिप्ल'माया स्टेन'ग्राफि लानाय बा सर्ट हेन्ड ITI खालामनाय बा पलिटेकनिक खालामनाय बे मोनथामनि गेजेराव थाबानो जागोन मोनसे बेनिफ्राय एसामिस लेंगुवेज रोंनाय जानांगौ होनना बुंदों अब्ला बे पस्टआव नोंथांमोना इलिजिबल जागोन देन बेनिफ्राय जोंहा नेक्स्टआव थांसै फैबावदो दा नेक्स्टआव दङ अफिस एसिस्टेन्ट बेयाव सानै दङ दे 18,000 पर मान्थ मोनगोन बेयाव डिग्री पास खालामनांगोन जायखिजाया स्ट्रिम आर्ट साइन्स कमार्स खोथा गैया नाथाय 6 months डिप्ल'मा कम्पिउटार सार्टिफिकेट नांथारगौ अब्लासो नोंथांमोना बे पस्टआव खालामनो हागोन नाथाय जेबो एक्सपिरियेन्स बेयाव नाङा स' बेनिफ्राय ड्राइभार पस्टआव सासे दङ 15,000 पर मान्थ मोनगोन बेयाव 8 पासनिफ्राय नोंथांमोना 10 पाससिमल' हागोन HS पासआ बेयाव हानाय नङा नाथाय LMB ड्राइभिं लाइसेन्स थानाय जानांगोन अब्लासो बेयाव नोंथांमोना इलिजिबल जागोन 8 पासनिफ्राय अप टु 10 पाससिमल' बेयाव HS पासआ बेयाव इलिजिबल जानाय नङा दा लास्टनि पस्टआ जाबाय अफिस पियन बेयाव सानै दङ पस्टआ 12,000 मोनगोन बेनिफ्राय 8 पासनिफ्राय 10 पासल' हागोन बेयाव HS पास डिग्री पासआ हाला मानोना बेयाव लिरखादों दानिया गभर्नमेन्टआ बेनो ग्रेड 4 बाथाय 8 पासनिफ्राय 10 पासखौल' बांसिन चान्सखौ होयो HS पासखौ दाना होनाय जाला देन बेनिफ्राय एड्रेसा नोंथांमोना डिस्ट्रिक्ट एन्ड सेसन जाज चिरां मोनदों बेयावनो नोंथांमोना स्पिड पस्ट खालामबानो जाबाय आरो जायफ्रा लकेलिटि खाथिनि डाइरेक्ट थांना हैनो हागोन आरो बिनि लास्ट डेटआ 15 नभेम्बरसिम स' एड्रेसा बेनो सेसन जाज अफिसाव नोंथांमोना थांनांगोन आरो नाथाय बेयाव लोगोफोर गासैबो डकुमेन्ट्सखौ जायफ्रानोखि स्पिड पस्ट खालामगोन जेरेक्स कपि खालामनानै सेल्फ एटेस्टेड हरनांगोन जेरै फरायनायनि बेनिफ्राय बार्थ सार्टिफिकेट कास्ट सार्टिफिकेट बार्थ सार्टिफिकेट गैयाब्ला मेट्रिक एडमिटआबो जायो बेनिफ्राय एक्सपिरियेन्स बेनिफ्राय गांथाम फट'कपिस देन एड्रेसा बेनो नोंथांमोना पिन नाम्बार मोनखादों बेयाव हरबानो जाबाय एनभेलपआव सोनानै स्टेन्डार्ड फर्मखौ नोंथांमोना डाउनलड खालामनानै दा बिनिफ्राय फिलआप खालामनानै स्पिड पस्ट खालामनांगोन बा नोंथांमोना डाइरेक्ट थांनानैबो जुडिसियारि अफिसावहाय हैनो हागोन बेनो जाबाय चिरांनिफ्राय फैनाय DC अफिसनिफ्राय थांनानै बा नोंथांमोना जुडिसियारि अफिसाव थांनानै डाइरेक्ट साबमिट खालामबानो जाबाय दा बेनोमोन लोगोफोर बेनिफ्राय एग्जामनि डिटेल्स नोंथांमोना मोनगोन लासैनो अफिसियेल साइटआव बैसो 18निफ्राय 40 years नाथाय ST हिसाबै 45 yearsसिम जेब्ला फर्म फिलआप खालामगोन अब्ला नोंथांमोना फन नाम्बारखौ होथारनांगोन मबाइल नाम्बारखौ होथार जाहाथे नोंथांमोनखौहाय कल खालामनानै एग्जाम थाखाय बा इन्टारभिउनि थाखाय लिंक हरनो हायो दा गासैबो अल आसाम केन्डिडेट्स बेयाव इलिजिबल जागोन बेयाव चिरांनि जाथारनांगौ बे नङा दा बेनोसैमोन दिनैनि आपडेट ग्रेड 4 आरो ग्रेड 3